कर रहा है सर, ECG भी किया है, हार्ट में कोई प्रॉब्लम नहीं है। बेलाय खाखामानि तिनि जेरै बोसोराव आइसा हस्टेलनि महाराजा बीर विक्रम वेलफेयर सोसाइटी NGO रान खायमानि बरक जतना काल हस्टेलाव पड़िब विभिन्न हाकसालनि बरक सारा त्रिपुरानि यांग मनु सामनि साब्रुम फाइजोंनि जत चेराव मोजां पड़िब ओमफ्राय हठाৎ फैयो তিনি 15 জন মতন চেরাव असुस्थ अंखा स्कूल थांगे बरक असुस्थ अंखा अब गिबियाव सा खामनांगौ बरक जतन तो फैबे ओमफ्राय डिपार्टमेंटनि डायरेक्टर जत डिपार्टमेंटनि तिनि डेपुटी डायरेक्टर जॉइंट डायरेक्टर जतन फैजा ओमफ्राय डिपार्टमेंटनि हयते जे खायनांगौनि तिनि डायरेक्टर निर्देश रेखा बरकनि सामुं दै तमुंनो नायखलनि बागै बरकनो तिनि अफिस हयते पाठकजाखा ओमफ्राय तिनि चेरावनो आं भगवाननिफ्रायनो प्रार्थना खायनाय दतिनो सुस्थ अंगै बासथों तै तिनि चेराव खानाय सुस्थ अंगै बासावै बरकनि खानामाने तिनि हयते एग्जाम माने ओइ एग्जाम बो तिनि कैंसल खायजाखा बरक सुस्थ अंगै दतिनो बासावै एग्जाम रक हामखारि मोनथों तै डिपार्टमेंटनि तदन्त खाय जे यदिनो मानजाखाखाय बिनि पदक्षेप नाजानाय डिपार्टमेंट निर्देश रेखा आगामी दिनाव जों जतन जासायखोमा।